मोनसे गिदिर खौरां बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गुलि नांनानै गोब्राब थासारियाव। आगसि आथिङाव गुलि नांनानै बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। फुंनि 4:45 रिंगायाव गावनि लाइसेन्स गोनां सिलाइजों गोरोन्थि गावनि आगसि आथिङाव गावना लानानै गोब्राब थासारिजों फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लादों। बे जाथायानो जादोंमोन जेब्ला फुंनि 4:45 रिंगायाव फ्लाइट हमहैनो गावनि न'निफ्राय ओंखारदोंमोन। बे समावनो गोरोन्थि गावनि आथिङाव गुलि गावना लायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे समाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया मुम्बाइनि क्रिटिकेयार देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लाना गोब्राब थासारियाव दं। मोनसे गिदिर खौरां बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गुलि नांनानै गोब्राब थासारियाव। आगसि आथिङाव गुलि नांनानै बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। फुंनि 4:45 रिंगायाव गावनि लाइसेन्स गोनां सिलाइजों गोरोन्थि गावनि आगसि आथिङाव गावना लानानै गोब्राब थासारिजों फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लादों। बे जाथायानो जादोंमोन जेब्ला फुंनि 4:45 रिंगायाव फ्लाइट हमहैनो गावनि न'निफ्राय ओंखारदोंमन। बे समावनो गोरोन्थि गावनि आथिङाव गुलि गावना लायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे समाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया मुम्बाइनि क्रिटिकेयार देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लाना गोब्राब थासारियाव दं। मोनसे गिदिर खौरां बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गुलि नांनानै गोब्राब थासारियाव। आगसि आथिङाव गुलि नांनानै बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। फुंनि 4:45 रिंगायाव गावनि लाइसेन्स गोनां सिलाइजों गोरोन्थि गावनि आगसि आथिङाव गावना लानानै गोब्राब थासारिजों फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लादों। बे जाथायानो जादोंमोन जेब्ला फुंनि 4:45 रिंगायाव फ्लाइट हमहैनो गावनि न'निफ्राय ओंखारदोंमन। बे समावनो गोरोन्थि गावनि आथिङाव गुलि गावना लायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे समाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया मुम्बाइनि क्रिटिकेयार देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लाना गोब्राब थासारियाव दं। मोनसे गिदिर खौरां बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गुलि नांनानै गोब्राब थासारियाव। आगसि आथिङाव गुलि नांनानै बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। फुंनि 4:45 रिंगायाव गावनि लाइसेन्स गोनां सिलाइजों गोरोन्थि गावनि आगसि आथिङाव गावना लानानै गोब्राब थासारिजों फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लादों। बे जाथायानो जादोंमोन जेब्ला फुंनि 4:45 रिंगायाव फ्लाइट हमहैनो गावनि न'निफ्राय ओंखारदोंमन। बे समावनो गोरोन्थि गावनि आथिङाव गुलि गावना लायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे समाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया मुम्बाइनि क्रिटिकेयार देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लाना गोब्राब थासारियाव दं। मोनसे गिदिर खौरां
बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गुलि नांनानै गोब्राब थासारियाव। आगसि आथिङाव गुलि नांनानै बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। फुंनि 4:45 रिंगायाव गावनि लाइसेन्स गोनां सिलाइजों गोरोन्थि गावनि आगसि आथिङाव गावना लानानै गोब्राब थासारिजों फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लादों। बे जाथायानो जादोंमोन जेब्ला फुंनि 4:45 रिंगायाव फ्लाइट हमहैनो गावनि न'निफ्राय ओंखारदोंमोन। बे समावनो गोरोन्थि गावनि आथिङाव गुलि गावना लायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे समाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया मुम्बाइनि क्रिटिकेयार देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लाना गोब्राब थासारियाव दं। मोनसे गिदिर खौरां। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गुलि नांनानै गोब्राब थासारियाव। आगसि आथिङाव गुलि नांनानै बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। फुंनि 4:45 रिंगायाव गावनि लाइसेन्स गोनां सिलाइजों गोरोन्थि गावनि आगसि आथिङाव गावना लानानै गोब्राब थासारिजों फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लादों। बे जाथायानो जादोंमोन जेब्ला फुंनि 4:45 रिंगायाव फ्लाइट हमहैनो गावनि न'निफ्राय ओंखारदोंमोन। बे समावनो गोरोन्थि गावनि आथिङाव गुलि गावना लायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे समाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर गोविंदाया मुम्बाइनि क्रिटिकेयार देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। नंगौ, बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो शिव सेनानि दैदेनगिरि गोविंदाया गोरोन्थि गावनि फोरमानलाइ गोनां सिलाइजों गावनि आथिङाव गावनो गुलि गावना लाना